Sagade khorok ba borok tamni bege romjong mani khorok ba borok romjong man kai chini bajalbani area o tin thani khobor tongo bibhinno jagao Sonkhola bazar Ampura bazar Hatkata bazar Poddobil bazar o tir muthungnai borok kobongman tongo ni tin thani khobor phaio जों सबसमाय थाङै नायो बाजाराव जों रमै मैया बरनो जों सिनिया पुलिस रक थामा लगे लगे नों बरक खारि थांबायो माइया दिनैखे ताम खलायखिया दिनैखे आं आंनि स्टाफ रंनो बिभिन्न जागाव सिभिल ड्रेस बाय आं बरनो लागुबै तनखा जे मुथुंनायनो सिनिबै तना बागै इंगाय आंनि थानि खबर फायखिया आराय तिनटा रग खबर फायखिया जे सार जों आइडेन्टिफाइ खायखिया बिनि परे आं थांमा परे आं बरनो सिगनाल लिखा रम दै रम खा रम माने जों पद्दबिलो जों सक्सेस खातिनि पद्दबिलो आरो कायसा सुनील देवर्मा मुंगै ब आरो मुथुंगो बिनि दुकान ब आरो तंगो ओमफ्राय जों जेफोर रम सुनील देवर्मानि लगे तै मासा थंनाय जे थंङै तंफोर जों बर खरंनो रमखा बरनो रमा परे जों बरनो रां 7,420 टाका जों माखा बरनो जों रमै तु बुखारन दुजना इरे ते कैसा जागावा ओ गानागिनि न ओ बाजार न ते कैसा बरनो रम खासों प्रलय देवर माथनि बिन लगे तनु देवर मातंगो तै लालचान जरा दं अरब जों तीनजना रमखा बरनो रां जों जेफोर बरनो रमो जों बरनो रां 2140 टाका रां माखा टोटल अरनि तीनजना आरो दुइजना टोटल 5 जना जों बरनो एरेस काइटु बुखा त्रिपुरा गैम्बलिंग एक्ट नि ओंगोवै न तिर मुथुंनि न जों बरनो रमै सिन थानाव तंगताव जों तेबो भबिष्यत आं जे नायमानि ओ एरियाव तिर केबो मा थांगला जों तिर थांना बागै जों केबोनो जों सुजुग गैया जदि न आनि स्टाफ ड्रेस सुमुइ जों रमाया फिलिं थागानखाय जों सिभिल ड्रेस आं जत बाजाराव आं थेफायतनाय केबोनो ओ जे ताव आं सामानि आमपुरा Sonkhola bazar Poddobil bazar Rottonpur bazar Hatkata bazar जों गुटिखि बरक तिर मुथुं आंआबो किसु नायनाय जों चेष्टा खालायनाय जों केबोनो फ्रियाव देहासै सानैसोनि मुं आंनि मुं इन्सपेक्टर जुगल त्रिपुरा ओसि बाजारबारि पिएस हामबायसै